Hai लोगोफोर दिनै आं अमा बेदरजों आलु संनो नागिरदों आंबो हासबेन्डआबो गैला जि अखान्थिलै आङो गावथ' गैया केमेरामेना गैया आंनो सेल्फि स्टेन्ड गंसे बायना होलांनो हायोना बायना हरदे सना नायदोबा भिडिअखौ क्लरफोरा जानला मोनला थालाबायखायो नै बि थाइसे आयौ इसे लेथ्रा जानाया हुरग्राया खांख्लरफोराबो थालाबायो खावसे आङो न' खाथियाव हरबाय खांख्लरखौबो खाना हरजोबबाय नै दा लोगोफोर बिराद आजिखालि हाई क्वालिटि आरोना मबाइला सेकेन्ड हेन्ड बाबो अमा बेदरखौ आङो रुबाय गेसाबो जानला मानलाखा बादो साफा खालायबाय थायो बानायफोराव बेखौ रुबाय दा आङो नाबो लाबोदो जोंहा बिखुनजोआ आइया ना मुलादो संगोन जोंहा बाबानि बिनानाव फैनो नागिरदो थ' दा लोगोफोर अमा बेदरजों आलु संनोसै ओमफ्राय मैगं खारैदो ना आं नाखौ सायनानै लानोसै आरो मैगं खानोसै नै दा आङो किरका लानानै मैगं खानो थांसै लोगोफोर मैगं जारि खाग्रोनि र' जारि गोसो सिरि सिरि नोंखौ मानो जोनोम जारि खानिसो जारि आं खानो बालायनानै बयद' दाखालि लुवारानो आखायावनो सिथाबना थांदों आंनाव गिलु बालु गोमो मोनो मोजाङै खानांगोन बाबा बिबार बारलाजोबनाय जारि मैगङाथ' न'आवनो नागिरबा दङ लोगोफोर दा बिराद सान्दुं आङो जारिखौ खाखांबाय बेखिनियानो जागोन जारिया बेनि उनाव आं खागोन जिबौ एम्बुफोरबो थानो हागौ दै लोगोफोर दा आङो खागोन हेलांसि थ' हो वाव आयु माबा एम्बुआ नै लोगोफोर हेलांसि थ' हो जिबौफोरबो थानो हागौलै इसोर हेलांसियाबो नैयावनो दं न'आवनो गायना दोनखादो जा इखौबो होनांगौ इसे होमबा गोथाव जागोन गरमानो बिल्लु गोजौ गोलोमलायबाय दा आङो खागोन खांख्लर बिजौ माबा बे बिजौ नङा गोरलै माबा गोरलै गोरलैसो होनलायलांबाय खांख्लर बिलाइ गोरलै मैगं खारैयाव नैबेखौबो होयो लोगोफोर नैबे गोरलैखौ आयै गरमानो माबा जायां जालायलांबायहाय इसोरबोथो रान्दिनिफोरखौबो एसे खान्थि होनांगौलै इसोर भगवान माइ सुन्द्रिया दंना गैलालै इसोर बाबा जिबौ फैबाय थानायनि दानस'जोबना दोनबाय जोंहा हासबेन्डआ नै मोनसे मोनदो हागोजा माथो नै लोगोफोर नोंसोरनिथिं मा होनो माइ सुन्दरि बेखौबो बारा होजाया ओरैनो मोननै मोनथामसो नै होनांगौ थ' लोगोफोर माइसुन्द्रि खाबाय फोगोन आङो मा दं बेखौनो होजोबगोन दा आङो खागोन नोरसिंखौबो दायनैसो होनोसै मैगं खारैया मोदोमनाय बायदि खारसुजोबदों सान्दुङा भगवान जि बोरैबा जाखादोलै इसोर दा आं इयाव मैगं थिलियाव हाबनांसिगोन फाथो खानो लोगोफोर थब ओइ लानजा गोलाव इसोर थानो हादे इयाव आं था होनदो नै फाथो खानि आं दायनैसो
मैगं खारै माने मोननै मोनथाम जाथिखौनो होनाय जासिगोन दा मैगं खारै संनोसै गोथाव जागोन आलासिसो जाबाय अमा बेदर रुना दोननाया नि रुनानै जानांगौ लोगोफोर बेनि लेथ्राफोरा गलांथो बेमारफोरा हाय गरमि माबा बेदरा बारा मोनजासिगोन माबा आलासिनो फैलानो बेदरखौ आंदो बाबादो जासिगोन आरो बेयावदो आंदोनो जोंहा आयाथ' जाखायाना एसे लोमजानानै एसे बासिदो बेदर हरावबो सानावबो जानांसिगोन आरो दा आलासियानो फैलायलानो थेवबाबो आङो संखाना दोनसै हरनिबो संला गरमफोराव जायाबो सङाबो हाय आं गरमाव नै फेनबो गैया हासबेन्डआबो नै माबायदि न'आव ओंखाम संनो मोजां गरमानो बोरैबा जाजोब्बाय ओइ सान्दुं नों माने जि खस्थ' होदोलाय बेरदो इसोर भगबान नोंखौनो खुलुमगोन आङो नों मानो जि माबा लाखै दुङाखै हो मानो लाखै दुङाखै एसे नों आंखौ अना नोङो ओंखाम रान्दिनिखौनो अना नोङो हो दंखलाबो गाज्रिसो जाना दं जोंहाना मा gua nanggo गबाय फाइनालि गबाय नै दा लोगोफोर मैगंखौ सोमनानै दोनसै बेनि हा हुफोरा एसे साफा जाना थानायनि दा आलासियाबो फैला नालाय जों सानैल'सो जासिगोन मैगङा इखिनियानो जासिगोन दसे सोमना दोननि र' हमग्राबो गैला माबो गैला नै ओरै सेफ्रुबानो जागोन इयो अपारेसन दा हमनो खस्थ' जादों लोगोफोर आं सायनानै लानोसै दे थ' लोगोफोर आङो इयाव जानो थावखौ होग्रोबाय नै थाव सेरनायबो होनोना सोरबा जोंना बेयाव होनाय होनो दा आङो सारायाव थावखौ होनानै लाबाय दा आं बेदरखौ माबायदि एवो नोंथांमोना नायलांबाय थादो गोथाव जायोना जाया उनावसो मिथिसिगोन आरो betul
मेयाव संनोसै मैगं खारै दा मैगं खारैखौ होनानै लाबाय लोगोफोर नोंथांमोना माबोरै सङो मैगं खारैखौ आङो दा सारायाव जेबो होआलासेनो बेखौ होनानै दोनबाय सारायाव बिनि उनाव आं बेयाव होगोन संख्रै बेयाव होगोन खारै खारै होबाय आं लोगोफोर बेखौ दसे खोबना दोननोसै बेदरा माला मोनगोन ओंख्रिया माला मोनगोन होनदोंमोन ना मैगं खारैजों नादो संनो बा दा मैगं खारैजों नादो संला मानोना जोंहा माइया आइया जायाना बिनि थाखायनो दा आङो मोननै ओंख्रिबो संबाय थाला नाखौ आङो हराव जानो दोननोसै ओमफ्राय दा आङो मैगं खारै गोजा आलुदो संनोसै आरोना आलुखौनो एवफ्रामना होनोसै आं ठंडा कूल भिडिअ बानायनायावनो हारसिं हमनो रोङिजों बावगारलायलांबाय ओमफ्राय आरो नासो एवफ्रामखागौमोन नालाय दा नाखौ जाला नाखौ बोरैबा सिनालासेबो फैला नालाय दा आं आलुखौनो होना होनोसै निरामिस जाबाय आरोना आलुखौ गोदौला जोब्बाय हय नमक थोड़ा सा डाल दिया है मैंने इतना भी अच्छा खाना नहीं बनाता फिर भी मैं हमारा आलुआ जाबाय लोगोफोर बेखौ दा बेयाव ट्रान्सफार खालामबाय निरामिस मैगं खारैजों आलु माबायदि जायो बेयाव आलु सामब्राम गुफुर हाइजें बिदिल' होदो ओमफ्राय दा आलुखौ एवफ्रामना होबाय खारै एसे होबाय दा बेखौ गोदौबाय थानो होनोसै